थाङा संसाराथ' बिराद गोलाव मोजां मोननाय समावसो नों गोदै गोदै सना जिउ होलायलायनाय गाबोनो नों हाबा जाखांनायनि उनाव थाखा फैसा गैखाबाय माने सोरखौबा लोगो मोननायावनो जों मा खालामनो नाङा फोथायनो नाङा जोंनि बे फोथायनायनि थाखायनो जों खैफोदाव गोग्लैयो आरो बेफोरबायदि बेखायनो एसे डिसटेन्स डिफारेन्सनि गेजेराव लाखिनानै जों जेब्लाबो सोलिनांगोन आरो गावनि लाइफखौ जेब्लाबो खुलुमबाय भिडिअ खालामनोबो माने समानो मिलायाना बेनिफ्राय आं फंनैसो बाथ्रा सोंनि दे मा बाथ्रा माने दरा नाङाखै खोनासं माने आथिखालाव आं ओरैबायदि नुयो दा ससियेल मिडियायाव फेसबुकआव सिख्ला गथ' फिसा गोरलै गोरलैफोरानो माने हौवा गोसो थोलायनानै लामा दथायाव बबावबा पिकनिक जानो थांना बेरायनो थांनानै दोखो दोखो बुलायलायो हा गथ' गोरलै गोरलै सिख्लाफोरानो बेनिफ्राय नों सिख्लाफोरनि बागै नों हिनजाव मानसि नों बांसिन बुजि मोनगोन सिख्लाफोरनि लाइफनि बागै माबायदि जानांगो सिख्लाफोरा बेफोरबायदि संसार जानायनि बागैबो बुं आरो माबायदि जानांगो बिसोर बुजि मोनथ'वाखैना संसारा मा बुस्थु देलाय बुंलाय फंनैसो माबायदि जानांगौ माने हिनजाव मानसिनि जिबनाथ' एसेबां इजि नङाना बेबायदि बेखायनो माने एसे दा उन्दै नालाय जेबो बुजिनाय जायाखै बे बुजिनाय जायैनि थाखायनो बिसोर दा लामा दथा माने जौ लोंनानै बुलायलायनाय बा मोजां मोननायखौ लानानै जोङो सेख'लायनाय बेबायदि माखासे जानाय जाथायफोरखौ नुनो मोनो आरो बिदि खिन्थु माने दा इफोरबायदि जानो नाङा आरो माने बेफोरबायदिहाय दायो संसाराव दा नुगासिनो दंना जों माबायदि आइजो माहारिनि गेजेराव माबायदि कन्डिसन जाबाय दङ बेफोरबायदिहाय मानो होनबा जों दा बेफोरबायदि उन्दै समाव बांसिन जोङो सोलोंथाइ बिथिङाव बांसिन जों गोसो होनांगौ मानो होनबाथाय निजेनि लाइफखौ दाग्रोनायासो जोंनि मोनसे कर्तब्य जानांगौ आरो दा जोङो जोंनि बिमा बिफानिफ्रायनो बा गामि गफानिफ्रायनो जोङो नायनानै जों नुबोगासिनो दङना माबायदि एकदम जोंनि बर' मानसिफोरनि बांद्राय न'खराथ' एसेबां हाइ फाइ नङाना गासिबो गेजेर थाखोनि मानसि बिमा बिफाया एसेबां खस्थ' खालामनानै दिनै खामला खुमला माइ गायनानैबाबो जाहोदों लोंहोदों बेबायदि फरायहोदों ओमफ्राय बिनि उनाव जुदि जों मोजां जुदि फरायनानै लायाबा गोसथोनायावनो जुदि जों समखौ हगार हरोबा देनां जोङो खस्थ'खौ सहायनांगोन मानो होनबा जेरै जोंनि बिमा बिफाया जेरैबायदि खामला खुमला मावनानै जोङो खस्थ'यै जाहोदो जोंबो मा खालामनांगोन माने बेफोरबायदिनो मोजां फरायनानै लायाबा खामला खुमला मावनानै जिउखौ मा खालामनांगोन दैदेननांगोन ओमफ्राय बिनि उनाव थाखा फैसा गैयाबा बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जागोन नांगोल खमलाय जागोन बेयावनो गारलायलायनाय जागोन बिदि माखासे जाथाय जानायफोरखौ नुनो मोनो आरो ओंखायनो आंथ' दा आंनि फरायसाफोरखौ आं जेब्लाबो आं क्लासाव बुङो आरो माने नोंसोरो दा फरायनो बानो नाङा मानो होनबाथाय दा जुदि नोंसोर फरायनो बायोबा इयुनाव बांसिन नोंसोर मा खालामनांगोन खस्थ'खौसो नोंसोर बांसिन सहायनांगोन आरो बेफोरबायदि मानो होनबा जों नुगासिनो दं माबायदि मोनसे न'खर संसार सोलिनो थाखाय जोंनि बेसेबां थाखा फैसा नांगौ थाखा फैसा गैयाबाथाय जोंनि न'खर संसाराव संख्रि बानलुनिबो गस्ला सि जोमनिबो माबायदि दावराव दावसि जायो आरो बे दावराव दावसिखौ सहायनो हायियावनो नांलाय खमलाय जानानै जोङो संसारखौबो जों मा गारलायलायनाय बायनायखौबो नुयो जोंनि आखायाव थाखा फैसा थायोबासो जों मोजांहाय गोजोननि संसारखौबो जों दालांनो हागोन बेखायनो जोंनो माने मोनसे सुबुं महरै थांना थानोबा जोंनो थाखा फैसायाबो बिराद गोनांथि आरो जेनेबा मानसिफोरा बुङोसो ना थाखा फैसा नाङा ना खिन्थु थाखा फैसाखौबो नांगौ नों जुदि नोंनि बेमार जाबाय आजार जाबाय नों थाखा फैसा गैयाबा हस्पिटालाव बोरै लांगोन बेबायदि आरो गथ' गथायखौ नोङो मोनसे स्कुलाव मोजां स्कुलाव एडमिसन होनोबा फैसा गैयाबा जोंनोथ' फ्रि एडमिसन होआना बेनि थाखायनो जोंनो अनलायनायजों लोगोसे जोंनो थाखा फैसायाबो जोबोद गोनांथार आरो बेखायनो आं उन्दै सिख्ला गथ'फोरखौ बेफोरबायदि माने माबा नांलाय खमलाय जास्लायस्लाय बबेबा बियार लोंनानै टाइम हगारस्लायस्लाय मोजाङै लेखा फरायनानै गावबा गावनि आथिङाव गसंनो नाजानायासो इम्परटेन्टसिन आरो होमबाथाय जोङो जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हायो आरो मानोबा जों बिदिनो थांबाय थायोबा जिउआ बिराद क्रिटिकेल आरो आइजो माहारिनिया जों मेगन सिगाङावनो दा नुगासिनो दं एसे साननाय माने आं सोरखौबा गोसोथोबाय मोनबाय बेखौ मोननायावनो आंना जोब्बाय साननो हागौ बिसोरो मोननायावनो जोबना थाङा संसाराथ' बिराद गोलावना संसाराथ' बिराद गोलाव नों दा मोजां मोननाय समावसो नों गोदै सना जिउ होलायलायनाय गाबोनो नों हाबा जाखांनायनि उनाव थाखा फैसा गैयाबा मानसिफोरा बिराद टेनसन जायोना टेनसनाव बिराद नांलाय खमलाय जायो दावराव दावसि जायो बेयावनो माबा जालाङो आरो बेफोरबायदिहाय मानो होनबा नों
संसाराव हाबनाय लोगो लोगोनो नों दा गासिबो दायित्वआ हौवानियाव थाहैबायना नों दा माल बुस्थुनिफ्राय नांगौ फारसेनिफ्राय संख्रि बानलुनिफ्राय नांगौ बेयावनो नों जुदि हिनजावा बिनाय बायदि जुदि होफैनो हायाबा बेयावनो रागा जोंलांबाय नांलाय खमलाय जाबाय बेफोरबायदि जायो आरो बेखायनो जाहाथे बेफोरबायदि इयुनाव परिस्थितिया जाया बिनि थाखायनो जों मा खालामनांगो हिनजावफोराबो माने मोजां फरायनानै खामायनो नाजानांगो आरो बेबायदिहाय अकल माने हौवाफोरखौल' लामा नायबाय थाबाबोथ' जायाना दानि जुगाव संसाराव हाबबाय जेतिका नों मायबा मोनसेबाबो मावनानै जानांगोन आरो हौवाबो हिनजावबो मिलायलायनानै बेबायदिहाय नों गथ'फोरखौ माबायदि एक्सट्रा बेफोरबायदि संसार जानायनि थाखा फैसानि नोंनो एक्सट्रा नलेज होयो हिनजावसा गथ'फोरखौ बुजायो आं क्लासाव माने बुजि मोननो नांगोन ना बिसोर लाइफखौ बुजि मोनबासो बिसोर खस्थ' खालामनो रोंगोन दा लाइफखौ बुजि मोनैनि थाखायनोथ' गोबां मानसिया माने खस्थ' खालामा न'आव आजादि मोनजानायनि थाखायनो माने जिबनखौबो देनां उदां मोनजागोन होननानै सानोना नाथाय जिबनाथ' बिदि नङाना नों दासो बिमा बिफानि न'आव थानानै उदां नों जाबाय लोंबाय गाबोन जुदि बिमा बिफाया थैबा नोंखौ सोर नायगोन नोंखौ सोर नायफिनगोन आरो नों बिदिनो बिमा बिफानि न'आव उदां जाना थांनानै गाबोन हौवानि न'खराव हाबा जाहैनानै माबा मोनसे जानानै जुदि हौवाया जुदि थैयोब्ला बा माबा मोनसे जायोब्ला नों जिउखौ बा गथ' सासेखौ लानानै बोरै दैदेनलांनो जुदि आखायाव नोंनि रोंगौथि एसे खामानि थायाबा बेखायनो अकल जेनेबा फरायनायल' नङा जेनेबा नों आखाइनि खामानिबो सोलोंना लानो नांगोन बेबायदिहाय माने गासैबो मानसियाथ' फरायजोबनानै साख्रिबो मोनजोबाना बेबायदि दानि जुगाव बेखायनो नोङो जायखिजाया नों एमब्रयदारि सुनायानो जा बा मायबा मोनसे बिउटि पार्लार होनायानो जा बा जि दानायानो जा नों जि दानानै फाननानैबाबो नों रांखावरिखौ आरजिनो हायो बेबायदिहाय नों मायबा मोनसे मेचिन सुनानैबाबो सिलाइ सुनानैबाबो नों गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो बेखायनो जायखिजाया खामानिखौनो जों मा खालामनांगौ फोरोंनानै बा सिखायना लानांगौ आरो जाहाथे इयुनाव जोंनि खैफोदनि समाव बेफोर खामानिया जोंखौ हेफाजाब होयो आरो जों हिनजाव मानसिफोरा माने परिस्थितिखौ नुनानै गावबा गाव सांग्रां जानांगोन आरो सांग्रां जानानै माने नों सोरबायदि मानसिखौ लायोब्ला माने नोंहा लाइफआ मोजां जागोन बेखौ साननो हानाय जानांगोन आरो दा आं दा बुंनो हाया दे जोंनि बर' मानसियाबो दे बिराद मोजाङै लाखियो होननानै बर'नावबो दं आलाय सिलाय खालामनाय बेबायदि सोरबा गुबुन हारिजों हाबा जानानैबो बुहुत मोजाङै संसार जानाय दं आरो बेबायदि बेखायनो हाबा होनाय बुस्थुआ खाफालनिसो बाथ्रा आरो माने नों बुंनो हाया दे आं इजों हाबा जाबाथाय बिराद मोजां संसार मोनजागोन बिदि होननानै आरो मानो होनबाथाय नों खाफालनिसो लिरनाय आरो खाफालाव नोङो हिनजाव मानसिया मोजां मोनबासो मोनबाय आरो मोजां मोनाबाथाय बिराद क्रिटिकेल आरो बिदि बेबायदि आं बेखौनो बुंनो सानो आरो बेखौनो गावबा गाव नों बुजिनानै सांग्रां जानांगोन माने जानला मानलाखौनो नुनायावनो सिनायो माने बिसोरो नोंखौ माबायदि माने संसार जानो लाथारदो गोसो थोथारदो ना सिख्लाफोरा ओरैनो बेरायनो मोननाय फैसा गोनां बायदि मोननाय बाट गावबा गावनो माने जेरै बामलेमाया जेरै गावनो न' बानायो गावनि न'आवनो गाव बामलेमाया गावनि न'आवनो गाव हारसिंनो नांथाबफिननानै थैना थायो माने किसु बुस्थुखौ जों नुनायावनो सिनायो आरो ना बेथ' माने मोजां जाथावथारा एसेबो साननायानो मा इसोरो आं बबेथिं थांनांगो सांग्रां जानांगोन गावबा गाव बुजिनांगोन मिथिनांगोन सांग्रां जानांगोन जोङो निजे सांग्रां जायाबाथ' खैफोदाव गोलैखागोनानो बिदिहाय सांग्रां जानो रोंनांगोन आरो बेबायदिहाय माने फोथायनो नाङा मानसिखौ माने जोंनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थियानो जाबाय जोङो थाब फोथायो मानसिखौ थाब फोथायनानै जों मा जायो खैफोदाव गोग्लैयो आरो बेखायनो माने हरखाबै माने सोरखौबा लोगो मोननायावनो जों मा खालामनो नाङा फोथायनो नाङा जोंनि बे फोथायनायनि थाखायनोथ' जों खैफोदाव गोग्लैयो आरो बेबायदिहाय बेखायनो एसे डिसटेन्स डिफारेन्सनि गेजेराव लाखिनानै जों जेब्लाबो सोलिनांगोन आरो गावनि लाइफखौ जेब्लाबो जों सिगांग्रो सानग्रोनांगोन गावनि लाइफखौ जोङो साननो रोङोब्ला जों मा खालामनो हानाय नङा जोंखौ एसेबां खैफोदाव खोख्लैनो हानाय नङा आरो बिदि सांग्रां जानांगोन आरो बेनि थाखायनो सांग्राङा जोंनि थाखाय गोनांथि नों बुजिनो हानाय जानांगोन नों सोरबायदि मानसिखौ लायोबा नोंहा मोजां जागोन बेखौ नोङो बुजिनो रोंनांगोन सिनायनो रोंनांगोन मिथिनो रोंनांगोन बेबायदिहाय अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द